MCLA रेवरेवानि थाखाय जमदुवार बियाबाव जायगा गैला। रेवरेवाया मासे गान्देवला राजासो, बेयाव बाहां बैयाव बाहां। रेवरेवाया मोख्रा बादिसो, बारस्लायबाय थायो। बे बाथ्राखौ बुंदों जमदुवार ब्लक BPFनि आफादगिरि असिम बसुमतारिया खौरां मेलाव। थांनाय 17 अक्ट' सनिबार सानखालि माटकाइगाव गामियाव UPPLनि हेफाजाब होनाय हाबाफारियाव MCLA रेवरेवा नार्जिहारिया गावखौ जमदुवाराव 18,500 भट लानानै देरहादोंमोन होननानै बिबुंथि होनायखौ दिनै गसाइगाव जिल्ला BPF मावख'आव खौरां मेल लिंथुमनानै गोख्रों फिनजाथाय होदों असिम बसुमतारिया। रेवरेवा नार्जिहारिया BPFनि भटजोंनो जमदुवाराव देरहानानै MCLA जानो हादोंमोन। नाथाय दिनै बे भटखौ रेवरेवाया UPPL दोलोनो नाम होनो नाजादों आरो भटार्सफोरखौ आन्दायहोनो नागिरदों। नाथाय रेवरेवाया मासे गान्देवला राजासो, जेरावबो थाथेरा आरो मोख्रा बादिसो बारस्लायबाय थायो। रेवरेवानि थाखाय जमदुवार बियाबाव जायगा गैला। रायजो राजाफोरा रेवरेवा नार्जिहारिखौ होसोसिगोनसो। बिनिखायनो जमदुवार बियाबनि रायजो राजाफोरा रेवरेवानि गोदै रावाव गोजावनो नाङा होननानै सांग्रां जानो खावलायदों असिम बसुमतारिया। जमदुवार हिसाबै बिथाङा जायगायानो गैया। दा बिथाङा थाङै थुङै जमदुवार हिसाबै जमदुवाराव बिथाङा जुदि गिदिंबाय थायोबा गेलेबाय थायोब्ला बिथाङा थाङै थुङै माने मा जाहैगोन, होसोजानायनि हाबाफारियावसो फैगोन। खारन जमदुवार बासिया जमदुवारनि BPF रायजो राजा बिथाङा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रेवरेवा होनोब्लानो दा मुगैनाय फैसै। खारन बिथांनि थाखाय माने जायगा गैया, बिथांनि थाखाय खुनु स्थायी पार्टी गैया। जोङो बिथांखौ गान्दौला राजाजोंसो रुजुगोन दा। गान्दौला राजाया जेरैनाखि बैयाव बाहां बैयाव बाहां बैयाव बाहां, नंगौना नङा? मोनसे जायगायाव बिथां माने गान्दौलाफ्रा स्थायी बानानै थानो हाया। थिग बेबादिनो मोख्राफोराबो माने ओरै बारस्लायलाय बिफांनि दालायानो थोआ मोख्राफोरनो। थाङै थुङै बबेबा समाव बबेबा गोरान दालायाव बारनांगोन, नुवा नुसुवा जलदब बायनानै गोग्लैगोन। थिग बेबादिनो रेवरेवा बिथाङाबो सानसे समाव गावनो गाव आपडेट माने जलदब गोग्लैनानै सिरि थानांगोन। दा बिनिखायनो जों खावलायगोन, जोङो जमदुवार बासि रायजो राजा बिथांमोना रेवरेवानि खोथायाव रावबो गोजावनो नाङा आरो रेवरेवानि खोथाखौ लानानै रावबो UPPLनो भट होनो नाङा। आं बेखौनो खावलायगोन आरोखि। जोंनि जमदुवार बासि हिसाबै बा जोंनि BTR बासि हिसाबै खुनु जोंनि रायजो राजाफ्रा UPPLनो भट होनो नाङा होननानै आङो बे चेनेलनि दारै आङो दिनै खावलायगोन नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै। जमदुवार ब्लकनि लेङाइ आफादगिरि जानानै आं बुंगोन जे माटकाइगाव प्राइमारियाव UPPLआव जयनिं जानायाव जोंनि जायफ्रानाखि BPFनि थाखानाय अरिजिनाल BPFनि मानसिफ्रा बेयाव रावबो जयनिं जाफैयाखै, सासेबो गैया। माने BPFनिफ्राय जयनिं जायाखै, जों बेखौ स्पष्ट नुनो मोनदों। BPF हिसाबै 18,500 भट मोननानै बिथाङा देरहादों, जों बिथांखौ मानिदों। दा बिथाङा सिन्था खालामनो गोनां जे बिथाङा जे 18,500 भट मोनदों, भट मोननानै गेलेदों, बे भटार्सफोरा सोरमोन? अरिजिनालि बे BPFनिमोन ना BJPनिमोन ना UPPLनिमोन? बिथाङा सोरनि जानानै भट गेलेयामोन? बे समावथ' बिथाङा खुनु UPPLनि जानानै गेलेयाखै, खुनु BJPनि जानानै गेलेयाखै। बिथाङा BPFनि जानानै बिथाङा 18,500 भट मोननानै बिथाङा देरहादों। बिथांखौ जों देरहाहोदों।